जोंनि इउपिपिएल दोलोआ सेन्ट्रेलि मोनब्रै टीम बानायनानै होदों 10 जनिया खरि टीम बाहाय ए बि सि डि मोनसे ग्रुपआवहाय 10 जन खरि जोंहा बिटिसि दा बर्तमान जोंनि बिटिआरआवहाय 40टा समष्टि दङ बे 40टा समष्टिनि जोंनि जायनाखि वार्कारफोर लिडार्सफोर दङ बिथांमोनखौ इम्पावार खालामनो थाखाय पार्टी एक्टिभिटिसफोरखौ मारै लांनांगौ नङा होमबा वर्क कालचारा मा जोंनि आइडियोलजिया मा बेखौ गुवारै बनायनानै होनानै जाहाथे पाब्लिकफोरनि गेजेराव थांनानै बेखौ फोसावहैनो हायो बेखौ फोरोंनो थाखाय जोंखौ 10 जनिया खरि मोनसे टीम बानायनानै होदों बे टीमनिनो जों बि टीमावहाय आं एसे कोअर्डिनेटर बाहाय फैदों दिनै चिरां दुवार समष्टियाव प्रथम जाबाय गाबोन देबरगावआव जागोन बिदिनो फैगौ 5 तारिखनि गेजेराव जोंनि बे प्रग्रामा जोबगोन दा बिनि थाखायनो जों 14 चिराङाव फैदों दा बाहाय 10टा प्राइमारि कमिटि दङ 10टा प्राइमारि कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिजों लानानै जेसेबांनाखि माबाफोर कर्मिफोर दङ बिथांमोना बाहाय जुथुमदों दा बिथांमोनजों जोंहा इन्टारेक्सन प्रग्राम जागोन मोनबा टपिक जोंनो होदों बे टपिकनि सायाव जों बुंगोन बे टपिकखौ बुंखांनायनि उनाव बे टपिकनि सायावनो कुइसन एन्ड आन्सार जागोन बेनो जोंनि प्रग्रामा नोंथांनिसिम खुलुमनाय जासिबाय दिनैहाय जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय जोंहा ए टीम बि टीम सि टीम डि टीम बे मोनब्रै टीमा जोंनि बिटिआरआव थानाय मोन 40टा समष्टियाव बिथांमोना नैबे ब्लक लेभेल ट्रेनिं प्रग्राम बे हाबाफारिखौ बिथांमोना लानो बिथांखि लानाय लेखा दिनैहाय जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव आरो चिरां जिल्ला इउपिपिएलनि दैदेननायाव दिनैहाय नैबे ब्लक लेभेल ट्रेनिं प्रग्राम बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो बे ब्लक लेभेल ट्रेनिं प्रग्रामनि गेजेरजों जे फैबाय थानाय समाव जोंनि इउपिपिएल दोलोखौ गोख्रों मोनसे दोलो खालामनायनि थांखिजों आरो फैबाय थानाय समाव जोंनि एमपि इलेक्सन जे बिटिसि इलेक्सन आरो एमएलए इलेक्सन बे मोनथाम इलेक्सनखौ नोजोर लाखिनानै जोङो जोंनि ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोर प्राइमारि कमिटिनि दैदेनगिरिफोर आरो जोंनि बुथ कमिटिनि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ मोनसे खामानि मावनायनि जे बिथांखि बे बिथांखिनि सायाव जोंहा दिनैहाय माखासे आयदा लानानै सावरायनायखौ जोङो मोनदों आरो जों आसा खालामदों जे फैबाय थानाय समाव नैबेबायदि हाबाफारिया सोलिलांबाय थायोबा जोंनि खामानि मावग्राफोरनि गोसोआ थुलुंगाखांगोन आरो जोंनि फैबाय थानाय समाव जों जे मोनसे गोहोगोरा दोलो हानजा बे निस्सय जोङो गायसनजागोन आं आसा खालामो जोंनि इउपिपिएल दोलोआ हासार गोनां हानजा आरो बे इउपिपिएल दोलोखौ दैदेनग्रा जे जोंनि गेदेमा प्रमद बर'आ सासे अहिंसानि सासे दैदेनगिरि आरो बिथांनि थांखि आरो नोजोरा दिनैहाय सारा बिटिआरआवनो सारा आसामावनो सारा भारतआवनो सारा बिश्वआवनो सासे मिथिजानाय बेबायदि दैदेनगिरि जों मोननो हादों आसा खालामो बिथांनि दैदेननायनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव निस्सय जोंनि बे सरकारा जोंनि बे दोलोआ बयजोंबो गनायजानाय मोनसे दोलो जागोन आं बेखौ मिजिं खालामो आरो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय दिनैहाय जोंहा गोबां माखासे बिथांखि लानानै दिनै खामानि मावबाय थानायखौ जों नुदों आरो जों आसा खालामो फैबाय थानाय समाव जोंनि दोलोआ मजबुत जागोन सक्तिशालि जागोन आरो बयजोंबो गनायजानाय मोनसे दोलो जागोन आं बेखौ मिजिं खालामो आरो दिनैनि नैबे हाबाफारियाव जोंहा बि टीमनि जानानै जोंहा इनचार्ज हिसाबै जों मोनदों आथिखालनि जोंहा बिटिआर सरकारनि मावफुं सोद्रोमा जोंहा उइलसन हाजदा बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानो हादों आरो जोंनि नैबे बि टीमनिनो जोंहा सासे कोअर्डिनेटर अमरज बसुमतारी बिथाङा आबादारि आफादनि जा बिथाङा गाहाय नेहाथारि बिथांमोनहा बाहागो लादों आरो बे बि टीमनि गेजेरावनो गोबां जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लाफैदों आं बिथांमोन गासैनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय ब्लक कमिटिनि जानानै आं बिथांमोननो साबायखर जासिगोन आरो नैबे जोंनि ब्लक लेभेल ट्रेनिं प्रग्रामखौ जा बराय बिबुंथि लाखिलांनाय जोंनि बिटिआरनि जोंहा मावफुं सोद्रोमा सार रन्जित बसुमतारी आं बिथांनोबो साबायखर जासिगोन ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि आरो जोंनि बुथ कमिटिनि बेहाय जोंहा 300नि बारा दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों आं बिथांमोननोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं रोजा रोजा साबायखर आं जासिगोन फैबाय थानाय बिटिसि जि एमपि इलेक्सन बेवहाय नोंथांमोना 14 नं चिरां दुवारनिफ्राय माबायदि फिथाइ मोनगोन होननानै नोंथां जोङो मोनसे आसा खालामनो हायो जे थांनाय समाव जोङो बिटिआर सरकार फैयैनि सिगां जोङो गोबां इलेक्सन जोङो बाहागो लादों खिन्थु जोङो देरहासार जानो हायाखै थांनाय 2020 मायथाइयाव जोङो बिटिआर इलेक्सनाव जोङो बाहागो लादों आरो बे समस्टिनिफ्राय जों देरहासार जानो हादों जोंनि रन्जित बसुमतारीया दिनैहाय बे समस्टिनि सासे एमसिएलए जानानै बिटिआरआव इएम जानो हादों आरो थांनाय समावहाय 2021 मायथाइयाव जोंहा एमएलए बिसायख'थि जादों बे एमएलए बिसायख'थियावबो थांनाय समाव जों देरहासार जानो हायाखैमोन
नाथाय थांनाय 2021 मायथाइनि जे MLA बिसायख'थियाव जोंनि बे समस्तिनिफ्राय जोङो 14 नं चिरां दुवार समस्तिनिफ्राय जोङो 30,000 जोङो बाहाय भट हरनानै जों बिथांनो देरहासार खालामनो हादों। आसा खालामो फैबाय थानाय समाव जोंहा MP इलेक्सनानो जा BTC इलेक्सनानो जा आरो जा MLA इलेक्सनानो जा जों बिनिफ्राय जोङो 100% जों देरहासार जानो हागोन आरो बियो दिनैहाय जोंनि मावथिफोरनि जे बाहागो लानाय रायजो राजाफोरनि जोंखौ मदद खालामनाय आरो बेखौ जों नुयोब्ला दिनैहाय जों निश्चय 100% जोङो बे समस्यायाव देरहासार जागोन जों बेखौ बुंनो हायो। बावैसो सान सिगां हाग्रामा मुलिजों गोबां बे ओनसोलनि ओनसोलनिफ्राय गोबां माखासे बेजों माबा मोनसे लोरबां जागोन नामा नोंथांमोननि राजखान्थियावथ' थांलाय फैलाया जाखागोन जे बिथांमोननिफ्रायबो जोंनाव हाबफैदों जोंनिफ्रायबो सासे सानैया बेबायदि थांनो हागौ बे जोंनि थाखाय खुनु पार्टिया दुरबल जानायनि बाथ्रा गैया पार्टिया जोबस्रांनायनि बाथ्रा गैया जे पार्टिया दिनै जोङो मजबुत जागासिनो दङ आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जोंनि दोलोआव हाबफैनाया दिनै एन्टरजय जागासिनो दङ आरो जों दा बावैनो नैबे जोंनि 14 नं चिरां दुवार समस्तियाव मोनसे मेगा जयनिं प्रग्राम हाबाफारि जों लानो थांगासिनो दं आरो बेखौ नायोब्ला आरो फैबाय थानाय समाव बे ओनसोलाव जे BPFनि जेखिनि खामानि मावनाय दा BPFनि जे गोहो बे गोहोआ जोबनायनि लामायाव थांगासिनो दं।